और खेतों में ज़्यादा तब वो तब वो तब वो हो कोरोना कोई nin dokan kocak time rokok kham kana ano ang khobor mama hangkai arai tadi go khobor mano hangkai faina kega khobor mane faina bemna sara dige khobor ang habna ni kunu to breke hangkai phone khaika ana rabo phone khaika ibono on pari ri khailali आंनि स थाजिङाव थाना थाङै गैया थाना थाङै खबर होयो माने दाउ सफाय गुदा नंगौ माने नोंङो दुकानाव आगिबनि न सक जाखा कौमा खायजाखा ताई नोंङो दुकानाव थुई दंमोन हिंगा दाम मिया खेताङै थुलियाबो मिया हांगाय कलमो होनाय उसकाङो नगो फेन कामनागै फेन नगत लांथामानि फेन नगत लाङै गांगाय फेन ना हलिया तिनि सालसा नगन थुलाइसोबना हनै नगत थुलाइजाता इको आंति हिनि थांलायमोन सारादिन जबनि हाय माने ननो माने मकलुं खै दङ बबा हाय वानसक साबो नों बाय माने कुनु कबां जाक दङ बबा हाय आज पर्यन्त आं गायनोफोरा मोसक ओंखा मोसक तरै गायजागै बोसाब मागनि ओंखा आं आज पर्यन्त केबे वा वालाया कक थाइजाबो सालाय कक बांलो करे केबे कुन फन करे ताङै बरक म हाय खाय आं गायतन सेबना माने नासि नाके त गौमा दुकान सक जाया निनि मांसे एटेक खायजागै दङ थांनायाव बो सक जाका त खिदार जाका गौमा खायजाका ओंका दाउ बो सकि क्लांखा पुरासे ताखे त कुन फनसे गरिख्या बबा हाय वानसक निनि बखाव आंनि मथे हिंगा आंके आं तामु सानाय आमो सानानै आं कुनसे बुखा करि आं बरक गै मोसकै कुलुसकै दङ तिनि आंनि दुकानाव खायै खुसार आं करे पुति रह गागरो हर तार पासु तेगने हानि प्लाट आं कुनु साया बरक खानारि भेन गै तो ठीक आसे रि फाजिता नै आं माने वइ रह तो केब नो एवरीथिंग आं जतन रहरै तो केब नो दुकान बाय गरि आबु दा बरक कांगानो महाय खायगाबु कायतन सिउता बोसोराव नि र माने माल माने तिसाकना दुकान न मानै तो 3 থেকে 4 लाख रंनि मानिङा ताम ताम रक दङ नि दुकानाव बिसि माने दामनि अबाय फ्री स्टक र दं फ्रिज दङ एवरीथिं मानै तो जतसे मानथौ मते मानथौया जेन नुखुङो देनामो तो मानथौ मते मानै मेया जेनि क्रि दाव मानै बु साबु साबाय तो से मते खाइगला दाङै नो नोंके माने जे खामान टाइम रग कुनु कैसे माने फायर सर्विस रग ब्र कांटेक्ट खाइमाले दा फायर सर्विस खायबा न आंनि नाम्बार उखरै गागै सिनि इएम बरंगना सारबिन्दरम फन खायगा के सारनजिनो फन खायगा सिनि सार बरंगना हमलाना के बगो हरनि भाइबा कुनु आसे खाइमालियाना आं फन खायबा न आइबन बंना साव का फोन किसा एमलोसन ना पाठं रगा दे पार सारन तनु सावन
सा रबिन्द्र साव आं रहन रहन सम फाया खाखाके साइमोन মানে জরা মতে অ্যাম্বুলেন্স সপাকে আঙ্কাই টেকিসা মানে নার্ক মাং হামা হাইদে মাতাও যদি সক পাকে তো টেক্সিয়া নারং মাখাম হনে आं आनि बुखाव वान सप्ता अबो माने अब थाइन जागा पारा हे गारिं पारा समनि नि बुंखे आनि बुं दानियल बोसोराव माने टोटेल बोसोरनि माल थाङोना 4 लाख 4 থেকে 5 लाख थागोन ना ओंगे थानाव अंकराव खायजाखा थानाव थाङै आं जिति एन्द्रि खायरिका ओंगे बर 8 9 फाइना ककनि साइडवा